वेलकाम बैक टू माय यूट्यूब चैनल बड'सा प्रडाक्शन आरो मोनसे खोन्दो लाना फैलायबाय आद्रा थानाय खोन्दोमोन आरो नोंथांमोनखौ दिन्थिनो आं बेखौनो फोरमायनो सानदों दि दा बेसेबां दावगादों खामानिया नैया जोङो आबुं महर मोनाखै दरखङा आरो बेवहाय गोबां खामानि दंबावो आं दिन्थिबाय नैया दाखालि ब्लेक एन्ड व्हाइटमोन दा एसे माबा मोनसे गाब नुनो मोन्दों गाहाय दरखङाव आरोबाव बेबायदिनो आङो दिन्थिनो आंनि गामियाव बोरै बेसेबां दावगादों खामानिया नायबाय थाब्लानो जाबाय। गाहाय दरखङा दाखालि जेबो गाब गैयामोन औवाल'मोन नाथाय दिनै जाबाय आरो थेवब्लाबो बेवहाय गोबां खामानि बाखि दंबावो आद्रा दंबावो जाफुंगोन गाबोननो सिमहालागै नोंथांमोना नायबाय थाब्लानो जाबाय। गाहाय दरखंनिफ्राय जोंनि गामियाव आं हाबबाय आरो जोंनि गामियाव बोरै नै लामानि सेर नोंथांमोना नुगासिनो गोमो खाथिला आरो बेखौनो आं दिन्थिनो एसे नाजादों मैया जों मा हाबा मावनानै मा खामानि मावखो बेसेबां दावगाखो आरो बेनिफ्राय गाबोनसिमहालागै खामानिफ्रा जोबहैनांगोन बेनिफ्राय 10 आरो 12 जाहाथे आबुं महर मोनो गासिबो हाबाफारिफोरा समजों खारफानो गोरोबनानै थाहैयो बेनो आंनि मिजिंथिनाय आरो नोंथांमोना नुगासिनो दङ नैया लामानि फारनैथिंजायबो साहा आरो खोला आं दा थांगासिनो दं सोनाबहा जोंनि भकतपारा निफ्राय टिके रड फन फैदों दोनथ'बाय गोरोन्थिनि थाखाय निमाहा बिनाय थाबाय नैया लामानि बे फारनैथिंबो खोलाहा आरो साहाथिंबो नोंथांमोना नुगासिनो दं नैया गाब मोनबाय एसे दाखालि जेबो गैयामोन जिहेतु आरो दा गाब मोनदों आरो आं एसे सोनाबथारहालागै एसे थांनानै दिन्थिनो नोंथांमोननो बोरै बेसेबां दावगादों आरो बेनिफ्राय जाहैबाय आंनि न'खौ मोनबेसे बे जाबाय आंनि न' जोंनि गामियावनो जिहेतु आरो बे आंनि न' आरो आंनि न'खौ एसे बारब्लानो बे गोजोन फोथारखौ मोनगोन नोंथांमोना गोजोन फोथारावनो जाना थांगासिनो दं 43थि भकतपारा दखरा बर' फरायसा आफादनि बोसोरसालिया जथुम्मा आरो बेवहाय नोंथांमोना लोब फैनानै बाहागो लाफै 10 आरो 12 जानुवारियाव आरो 12 जानुवारियाव गेवलां मेलाव बाहागो लाफैथारनो थाखाय नोंथांमोनखौ फोथार आंनिफ्राय खावलायनाय थाबाय नोंथांमोना फैब्लानो जाबाय आरो नैया गाहाय साइनासालिखौ एसे बारलांनानै सोनाब गालैसे थांनानै दिन्थिनि दासिम नैया बेफोरथिं लांदाङैनो दं फिरफिलाफोरा नाङाखैनो बेनिफ्राय आरो बिथिं मोनसे गेट बानायदों माने दरखं बानायदों बेखौबो नोंथांमोना थांनानै आं दिन्थिनि आरो बिथिं नैया बेसर ओरैबायदि समायना बिबार बारदों बारखोनानै खमिलांबाय बेनिफ्राय नोंथांमोना नायबाय थाब्लानो जाबाय नैया आङो सोनाब आगोलथिं फैदों जोंनि फोथार गोजोन फोथारखौ दोनना फैथ'बाय आरो बेवहाय आबादथिलि नैया आबादथिलियाव बेबायदि नोंथांमोना नुनो मोनदों सावगारि समायना बेसर बिबारजों आबुं जेथिंबो नायब्लाबो नैया बेसर गोमो गाबजों आबुं महर मोनना दं फोथारा आरो बिथिंबो गोमो आरो नैया बे मोनसे दरखं जागोन बे दरखंखौ आं एसे बारबाय नोंथांमोना दिन्थिदों जोंनि कसारिपारा गामिनि बे माइ गायनाय फोथार गेवलां फोथाराव नोंथांमोना नुगासिनो दं बेसर बिबार लामानि फारनैथिंजायबो साहा आरो खोलाहा नोंथांमोना नुदों नैया बेसर बिबारखौ आरो आं गोजानसिम थांले आरो आं फिन थांफिननानै नोंथांमोननो नाजाराखौ एसे दिन्थिनो नाजानोसै आरो आं फिन गिदिंफिनबाय आरो नोंथांमोनखौ बेखौनो खावलायनाय थाबाय नोंथांमोना 12 जानुवारि खालि गेवलां मेलाव फैनानै फै आरो भिडिअखौ आं बांसिन गोलाव खालामालासै आंनि भिडिअखौ बे जोबजासिम नायनायनि थाखाय हामग्लायनाय बावहरनायजों लोगोसे हांख्रायनायजों लोगोसे साबायखर बावबाय मिजिंथियो इयुनसिमहालागै आंनि भिडिअफोरखौ नायनानै नोंथांमोना आंखौ हेफाजाब होबाय थागोन बेखौ मिजिंथिनानै आंनि भिडिअखौ बेखिनियावनो दिनै फोजोबथ'नाय जाबाय गोजोन्थों।